हेलो मा खालामना दं लावगा सना सना आं दाबो सिखाराखैनो दे सिखारद' दे सिखारबाय सना बुंदो माबाहाय लावगा सना नों दाहाय जोंनि बेंथला थांनाय लामायाव फैना लोगो हमनो गोसो जादों रियेलि सना आंबो बेखौनो सानदों बुंनायसाय मा समाव बेलासिनि 4 बाजियाव जागोन दे सना आं थांगोन दे सना होमबा दोनथ'नोसै जेब्लाबो नोंखौ नाजानाया सिखावै जेब्लाबो नोंखौ हास्थायनाया जाफुंथों लावगा सना सफैबाय ना सफैबाय जा नोङो दसे इयाव थाथ' जों रेसखैजा थांनो लावगा सनादो रायलायनि जागोन दे थाबनो फैहाय नङाबा दा आयं आंखौसो रायगोन दे थांदो थां दे होमबालाय थाथ' सना बैहाय जिरायनि आंबो बेखौनो सानदों आइयाबो मावनो दांनो हाथारलिया I love you लावगा सना नोंनि न'खरा आंखौ गनायगोन ना गनाया मानो गनाया जानो bos, बैथ' सिमां सिरिसो थाव बिदिब्ला
Kamunaso. Nang sir, nang ni mga ma. Ang ni mga lawga daman. Boss, ini sinema. Boss, hotar ni sinema. Rato. Sala nang hurkaw gunda. Ma, ange. Huklaido. Lawga. Nang mazake. Jalinan berai sahaydan menangnai duku daha anni borada bikhagang dinai nangkौनो गोसोखांनानै